खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय लाबाय दुर्गा बर'आ आईएसएलनि जायगानिफ्राय नर्थ ईस्ट इउनाइटेडनि जानानै आसामनिफ्राय गिबि गेलेगिरिमोन दुर्गा बर' बिथाङा दुर्गा बर' बिथांखौ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साइ गेलेग्रा फोथाराव आसाम 11 आरो बड'लेण्ड एफसीनि गेजेराव जोलुर गेलेनाय बादायनायनि गेजेरजों बिदाय होयो आरो दुर्गा बर' बिथांखौ बिदाय होनायाव बाहागो लाफैयो बयजोंबो सिनायजानाय आईएसएल गेलेगिरि हलिचरन नार्जारी लोगोसे गोबां आईएसएल गेलेगिरि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे एमपी जयन्त बसुमतारी एमएलए लरेन्स इस्लारी आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बीटीसी गेलेनाय बिफाननि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो मख'जाथावदि दुर्गा बर' बिथाङानो बर' हारिनिफ्राय गिबिसिन जोलुर गेलेनायाव मुं खामायनो हाग्रा सासे लाइमोन दुर्गा बर' बिथाङा क'क्राझार जिल्लानि गेन्द्राबिलनि थागिबि बिथाङा आथिखालाव एजी एकाउन्टेन्टआव सरकारि साख्रि मावगासिनो दं लोगोसे दुर्गा बर' बिथाङा बिदायनि समाव गावनि जिउ जारिमिन आरो गोबां रायजो राजानि अननाय आरो सिबिनाय मोननायखौ लानानै मेगनाव मोदै लानानै हांमा सुरो आरो साफ्रोमबो रायजो राजाखौ साबायखर बावनानै जोलुर गेलेनाय फोथारनिफ्राय अरायसमनि थाखाय बिदाय लायो आरो फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव नोजोर होनानै मदद होगोन होनना खोथा होयो लोगोसे आथिखालनि बिटिआर सरकारखौबो गेलेनाय बिथिङाव गोबां हाबाफारि लानायखौ गोबां साबायखर बावो। प्रथमावनो बहुत बहुत धन्यबाद दिनै बेबायदि अर्गानाइज खालामना होनो थाखाय गासिबो फैदों आलासि महरै लरेन्स सारमोन आरो जोंनि एमपिबो फैदों आरो सांग्रां स्पेशल थेंक्स सांग्रां आरो आंखौ जाय बेनिफ्राय दैदेनहरनाय केडिसि बिसोरखौबो आं बिराद दिनै आंनि दुख सुखआव सहाय खालामनानै बिसोर आंखौ लामा देखायदों बेनि थाखाय आं बहुत धन्यबाद होनो बिसोरखौ आरो दिनैनि दिनाथ' आंनि थाखाय स्पेशल आरो बे दिनखौ आं जेब्लाबो बावनो हानाय नङा आरो दिनै आंनि दुख सुखआवबो बिसोरो हेल्प खालामबाय आरो बेबायदि लामा देखायनानै आं दिनै बे पर्यायाव आं थांनो हानानै आं दिनै फेयारवेल होदों बिसोरो आं बिनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो बिनिफ्रायनो आंखौ फेयारवेल होदों जोबोद मोजां मोनदों आं दिनै बिनिफ्राय देरसिन खुसिनि खोथा गैया आरो जिहेतु नोंथाङा गोबां बे समाव नोंथाङा स्ट्रागोल होनाय सोदोबखौ गेलेनायनि बेलायाव नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा नोंथांनि बेलायाव मा स्ट्रागोलाथ' बे समाव जों जेब्ला उन्दै बे समाव बयबो नुबोदों जोंनि गेजेरावनो दावराव दावसि बेफोर स्ट्रागोलनिफ्राय जोंनाव चान्सआनो खममोन आरो खमसे खम 1% 2% चान्समोन बेबायदियाव जों लामा मोनगोन होननानै बा बेबायदि ओंखारलांगोन होननानै आंनि गोसो सिङाव आं माब्लाबा सानाखैमोन जास्ट आं फुटबलखौ गेलेदोंमोन जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय गामियाव गेलेयोमोन बिदिनो दस्रानिफ्राय खोनानानै मोजां प्लेयारफोरनि खोथा रायलायनाय सिनियरफोरनि साइडआव थानानै खोनासङोमोन आं उमुगा उमुग गेले उमुग ओरै जायो आं जास्ट खोनासंनानै आंनि खामानिखौ आं मावलांबाय थादों आं दुख सुखजोंबाबो जोंनि हारिनि माबाजोंबाबो दावराव दावसिबाबो आं बे पर्यायाव आं थांदों आरो आं केडिसिखौ स्पेशेल थेंक्स होनो सानो बिसोरो जाहाथे आंनि थाखाय दुख सुखआवबो बिदि दावराव दावसियावबो जोंखौ बिराद हेल्प खालामदों बे समाव बेनिफ्राय आं ओंखारलांनो हादों आं बेखौनो बहुत धन्यबाद दिनै भगबानाबो आंजों लोगो होफादों बेनि थाखायनो आं बहुत धन्यबाद नोंथाङा आसामनि फुटबल अनसायगिरिफोरनि गेजेराव बिराद जायगा आवग्रिनो हादों नोंथांनि जिहेतु फुटबल केरियार बेयाव नोंथाङा साक्सेसफुल नोंथांनि हास्थायनाय बायदि जादों आं दिनै साक्सेसफुल बुङाबाबो आं जेसेबांखिनि आंनिफ्राय खस्थ' खालामनानै आं गेलेबोदों बेखौनो आं फोरमायो इउथखौबो जाहाथे खस्थ' खालाय सोरबाथ' सानसे समाव हेल्प खालामगोन सोरनिबा मेगनाव नांबा मोजां खामानियावबो खामानि होगोन आरो ओंखायनो आं इउथखौबो आं खावलायो बाहाय फैनानै जाहाथे फिल्डआव फैयो खालि फुटबलल' नङा जोंनाव सुबिदा दं बिराद सुबिदा दं दिनै साइ कमप्लेक्स दं जोंनाव बिराद इभेन्ट दं बाहाय जों ट्रायल मारिफोरनो हायो आरो जोंनाव खेलनि पर्जाजोंनो जों लांनो हायो आरो गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय एनाउन्स खालामनानै दं जुदि मेडेल लागायोबानो नेसनेलाव साख्रि होनायनि खोथा दं जोंनाव साननानै नायोबा फुटबलाव नाय हलिचरन बायदि साख्रि लायाबाबो जों दा लाइफखौ थांनानै थांनो हायो बेफोर बुस्थुखौ जों फल' खालामनांगोन इउथआ आरो जोंनि सरकाराबो मोजां खामानि मावगासिनो बेनि थाखायनो आं आरो खावलायो जाहाथे इउथखौ आरो डेभेलप खालायलाङो इन्सपिरेसना नोंथांखौ गिबियाव फुटबलनि बेलायाव सोर होदों माबोरै इन्सपिरेसन होदों सानोबा आं सानो जोंनिफ्राय सिनियर सासे प्लेयार दंमोन सानै दंमोन जोंनाव बिरजाब मसाहारि होननाय आरो राकेश ब्रह्म होननाय जों बे समाव उन्दैमोन
जों बिसोरनि नाम खोनायोमोन बिसोरो बिराद मोजां प्लेयार उमुक उमुक बिरजाब मुसाहारि मोनहा जोंनि दा बिटिसिनि बा बिटिआरनि मानसिफ्रा सिनाया जानो हागौ बिरजाब मुसाहारि बा राकेश ब्रह्मफोरखौ जोंनि इउथफ्रा खिन्थु बे समाव जोंनि समाव बिसोरो बिराद हिर'मोन आरोखि जोंनि थाखाय जों बिसोरो सिनियर नेसनेल टीमावबो दंमोन बिरजाब मुसाहारिया बहुत बोसोर सिनियर टीमाव गेलेबोदों आं बिसोरखौ नुनानै आं इन्सपायार जादों आंबो गेलेनो हागोन होननानै आंबो बिदिनो लासै लासैनो आवगायलांदों नेक्स्ट स्टेपआ नोंथांनि मा मावनो थाखाय नेक्स्ट स्टेपाव बेनो आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों आं बेखौ इयुननो होलांनो थाखाय आं सेस्था खालामगोन आं दिनै बिटिआर सरकाराव जुदि माबाफोर आंनि थाखाय गोनांथि जायोबा आं निस्सय आं हेफाजाब होगोन आं बिसोरनि थाखाय आं खुला दं जोबनायाव नोंथांनिसिम मोनसे सोंथि जानो हागौ नाथाय गोबाङा मिथिगोन नोंथांनि जिथु बर्थमान आथिखालाव सेटेल जानानै जोबनाय मा बुंदोंमोन नोंथांनि जिथु सेटेल जानायखौ आथिखालाव नों बहा थायो आं दा बर्थमान साख्रि मावो एजि अफिसाव एकाउन्टेन्ट जेनेरेल आं सिनियर एकाउन्टेन्ट पस्टआव दङ दा आं दा गुवाहाटियाव थायो नोंथांनि जोनोम जायगा आंनि जोनोम जायगाया बर' गेन्द्राबिल क'क्राझार थेंक इउ